खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 मे मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानिफोराव गोबां हेंथा नुजाथिगोन। दुखु दाहानि सान जागोन। वृष राशि। गोनांथार खामानिखौ लानानै सोरजोंबा जगाजग खालामलायनो हागोन। थांखिफोरा जाफुंसार जागोन। मिथुन राशि। नखरनि हाबा हुखाफोराव बाहागो लानो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय जाखांनो हागौ। देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। सिंह राशि। लोगोथिनि गेजेराव सुथुर सानलायनाय सोमजिनो हागौ। गोरोन्थि सानलायनाय सोमजिगोन। कन्या राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै जाफुंसारनो हागोन। नखराव गोजोन आरो खौसेथि फैगोन। तुला राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआव गिखांनाय मोनगोन। उनदाहा खालामगोन। वृश्चिक राशि। नखरनि गोजोननि थाखाय खामानि मावनो नाजागोन। साननायफोरा जाफुंगोन। धनु राशि। फिसा बाथ्राखौ लानानै सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआव दुखु मोनखांगोन। मकर राशि। समाजनि जौगानाय हाबा मावनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। मोजां सान। कुम्भ राशि। नखराव गेदेर फुजा होनानै लानो हागोन। इसोरनि फारसे नोंथांनि फोथायनाया बांलांगोन। मीन राशि। जेखि हाबा मावा मानो गुबुना नोंथांनि हेंथा महरै गसंथेगोन। बेरेखा सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।